नै हायना नोंनि थाखाय आङो मोनसे गिफ्ट लानानै फैदों। नों बे आंनि गिफ्ट होनायखौ नाङा खालामनो मोननाय नङा। बेयो आंनि फार्स्ट टाइम नोंनो होनाय मोनसे गिफ्ट। आंनि बे फार्स्ट टाइम गिफ्ट होनायखौ नों नाङा खालामनो मोननाय नङा। अन्नानै गोसो गोथारै नाजावगोन। नो हायना अन्नानै लादो। थोद जाम्बा लरग' बेयो माबा मोनसे गिफ्ट जाबाय नामा? बेयो स्टेफ्रिसो। स्टेफ्रि? अ माय गड। दे हायना होनब्लाबो नों बेखौ लाखिदो। जेब्लाबो नोंसोरनि थाखाय बे गोनांखा। हायना आं नोंनि सिगाङाव फंसे खोथा सोंनो नागिरदोंमोन। इसोर फंसेल' थार फंनै फंथामखौनो सों। हायना नों आंखौ माब्लाबा बावगारलांनो हागोन नामा? सोमखोर नों आंनि सिगाङाव बेबायदि खोथाखौ बुंनानै आंखौ सोगाबनो दासान। मानोना आंहा नोंनि अनगा रावबो गैया। नों जेराव थागोन आंबो बेवहायनो थागोन आरो आं नोंखौ खाथियाव मोननानै आरोबाव गाबनो लुबैयाखै। जेब्ला गाबै गाबै गाबनो आंगायगोन अब्ला नों आंखौ बावगारलांगोन। मोजां मोननायनि जे सोमोन्दो आं मिथिखादोंमोन दि आं माब्लाबा गाबनांगोन, माब्लाबा मिनिनांगोन आरो माब्लाबा मोदैबो गनांगोन। जों सानैनि मोजां मोनलायनायखौ मोगथाङाव जाफुंहोनायाव जिउनि जेंनाखौ जों सानैबो सोरखिलांनो नाजानांगोन। नोंनि बिखानि गोथार अननाया आंनि थाखायनो जानानै थाथों सोमखोर। बेखौ बुहुमनि जेबो जेंनायानो दा सिफायनो हाथों। औ हायना मोजां मोनलायनाया जोबोद गोरलै, नाथाय बेखौ फोथांनानै लाखिनायासो जोबोद गोरा। मोजां मोनलायनाय समावनो माब्लाबा समाव सोरखौबा हांमा थानाय नुनो मोनो आरो सोरबाबा आसखान्दा खालामो। जेन जों सानैनि गेजेराव बेफोरबायदि दा जाथों। आं नोंखौ आसखान्दा खालामनो थाखाय गोसो थोआखै, मोजां मोनाखै। आं नोंखौ मोननो थाखायसो गोसो थोदों, मोजां मोनदों। जों सानैनि मोजां मोनलायनाया रावबो गाज्रि मेगन नोजोर दानांथों आरो जों सानैनि थार अनलायनाया मोगथाङाव जाफुंथों। आं नोंखौ लानानैनो गोबां सिमां सुजुखाबाय आरो बे सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोगोना नोंनो। आं नोंखौ आंनि जिउनिख्रुइबो बांसिन अनो आरो आं नोंखौ अराय समनि थाखाय खाथियाव मोननो लुबैयो। औ सोमखोर आं नोंनि थार गोरबोनि अननायखौ मिथिखायो। दुखु दाहाखौ नागारनानैब्लाबो जों सानैजों संसार जालांगोन। हायना थौदो थांनोसै आरो फागुननि जावलिया बारजों दा बिरफालां। नों थानायावलाय आं सोरजों बिरलांनांगौ जाखो दे? नै लावदुम आंहा दाखालै मोनसे घटना जाबाय नङाना? मा खोनाफेरा घटना जालायखोब्रा? आंलाय माथो जेबोखौनो खोनायाखै दं। बेनोथ' जाबाय दा, रावबो मिथियाखै, आं रावनोबो खोन्थाखायाखैबो। हा माथो जायामोन देलाय बुंलाय। नै आं दाख्लै समबारनि फुङाव गार्लफ्रेन्डखौ लोगो हमनो थांदोंमोन आरोना, बेवहायनो बे घटनाया जादों। हा माथो घटना जायामोन? मानो बुङा माबारनो? आं गार्लफ्रेन्डनो गिफ्ट होनो होननानै थांदोंमोन, माबा स्टेफ्रिखौसो गिफ्ट होनो लांफ्लांबाय आङो। हा नोंलाय दखानावलाय मा होननाथो बियामोन होमबालाय? आङो बुंदोंमोन आरोना सिख्लाफोरनि ब्रेड नांगौ होननानै, बेवहायनो बेखौसो जुनानै हरबाय खोमा, आंबो नायफ्लांनायानो जायासै। तोद फाग्ला जाखावगोनलै नोंजोंबो। बे दुखानियाबो आरो मिथियासै होनब्ला बेखौसो हरबाय होनबा हौवा मानसिनोनो। बेनोथ' जाबाय दा बाथ्राया, आं लाजिगोनसो ना मिनिगोनसो जानानै थाबाय। बे अखायाबो माथो बारानिफ्राय बारासो हागासिनो माथो। बेफोरबायदि जेब हानाय अखाया गारनो रोङानो लायलै। जिखिन जाया नोंहालाय बाजिखौलाय माब्लाथो लायनो सानखो? मालायफ्रा माथो जुलि जालांजोब्बाय। नुवाखै मालाय जरानो बिहाव बिखुनजोनि न'आव जुलि जागोदानफोरा फैदों, नोंहालाय गोसोआलाय दुंखाङाखै नामा? होद आं दानो जुलि जायालै, फैगोन बोसोरावसो माबा मोनसे खालामनोसै आङो जुलिनि बाथ्राखौ। नोंहा लावदुम माब्लाथो लाबोनो सानखो जुलिखौलाय? आंनिख्रुइ गिदिर बैसोनि जमा लोगोफोरानो दासिमबो जुलि जायाखै। आंलाय आरो दानो जुलि जागोन, आं बिसोरनिख्रुइ उन्दैबावसो आरो। जोंनाथ' आंजों जमा फरायनाय लोगोफोरा गावबा गाव जुलि जालांजोब्बाय माला। आरो सोरबाबा डाक्टर, सोरबाबा इन्जिनियार, सोरबाबा आर्मि, सोरबाबा पुलिस, मालाय गासैबो साख्रि मोनजोब्बाय। आंहासो नै बावदा जानानै थालांबाय। साख्रि बाख्रिखौथ' बाद दिन, आंहाथ' आरो मेट्रिक फेलबावसो। मोनगोनलै मोनगोन, मानो मोनानो, खाफालाव दङब्ला मोनगोन। नों खोनायाखै होनबा ना गोरानाबो बिदै दैयो होननानै? है ना गोरानजोंलाय मा खोथालै, मानसिनि जिबन दानो दङ दानो गैया।
मालाय दानिया सिख्लाफोरा गावबा गाव बडिगार्ड थाजोबखायो। सिगाङावनो सिख्ला नागिरनानै गोसो थोनो रोंगायासै नागिरबाव दानिया सोरखौबा मोनबावगोनबा। मोनगोनलै लावदुम मोनगोन मानिथो इसेबां टेनसन नङालाय बे हिनजावनि थाखायनो। ओं गावआ मोनगनानै टेनसन लायाखै उनाव सोरजोंबा ब्लड खारसनलांब्लासो गम मोनगोनलै बाला। थोर सोरदो खारसनलाबायनोब्ला बेलाय आंनो दंखायो बिहा रावबो गोसोथोनाय गैखाया आंल'सो गोसोथोखानाय बेखौ। होनबाबो फोथायनो हायालै सिख्लाफोरनि गोसो सोरजोंबा हराव सोरजोंबा सानाव सोरजोंबा मेसेजाव सोरजोंबा कलाव। मा फात्ता नोंलाय सिख्लाफोरनि गोसोखौलाय मोदायानो हमनो हायाब्ला आरो जोंलाय मानसि जिबनसो। मानसिफोरालाय माथो बुंसो गारोब्रा गय जाब्ला फाथै फ्रि हिनजाव लाब्ला बिबोनां फ्रि बे बाथ्रायालाय नंगौना नङा जाखोलै? नंगौलै नंगौ मानो नङा जानो हागौ मानसिया बोराय जानो हागौ नाथाय मोसौनि गङा मालाबाबो बोराया। दांबाय खिन्थु आसोला माखौबासो सेन्देल खुबै जासिगोनलै नोङो सोरजोंबा लामा सामाफोराव। सोरथो खुबैनोब्रा आंखौलाय सोर खुबैनो हानोब्रा आंखौलाय आं पुतलासो। गोदो आं क्लास 8आव फरायबाय थानाय समाव सासे सिख्लाखौ बिराद गोसो थोयोमोनलै आङो नाथाय बियो दा सोरबा साख्रि आवला सेंग्राजों हाबा जाबाय हाबा जानानै मालाय गथ'बो मोनबाय आरो दा बिनि गथ'फोरा स्कुल कलेजावनो फरायग्रा जाबाय दा बिसोरखौसो नोजोर होफिनब्ला मा जागोनथाय आंनि गोसोआ। थोद जाम्बा गोसोफोरालाय मा जानोब्रा नों मोजां मोनदो बिसोरखौ नोंनो हरखागोनबो बियो। नोंहासो मालाय गावनि गार्लफ्रेन्डखौनो बिमा होननो मोनगोन नोंहासो मोजां जागोन मालाय। नै बिमा जोंहा लावदुमालाय दाबो सारि मोनाखै नामा? बेलाय मालाथो जोंनिफ्राय सिगां सिखारग्रोआलै मालायफोरा हनै खामानियाव थांजोबबाय बेहालाय मा उन्दुबाय थानायल' जाखोलै। मा खालामबा मा जागोन हमनो हालायलांलालां बे गथ' सासेखौ। आंथ' बिनि खोथा सानोब्ला खर'फोरासो गरम जालाबायो आंना। माब्लाबा बिनि खोथा सानै सानै ल' प्रेसारा हाइ प्रेसार जाना होनानै माब्लाबा थैनासो थांसिगोन खोमालै आङो। नै लावदुम फिसा नोंहालाय दाबो सिखारनो टाइम जायाखै नामा? मालायफ्रा हनै खामानि मावनो थांजोबबाय नोंहालाय मा जेरावबो उदाया जाखो? माबार सिखारदो आंनि गारिखौ हगारफै आंहाबो फरायसालियाव थांनांगौ समा जानानै फैबाय। आंखौलाय मोरखियासो सानखोना माखो सानखोब्रा आं नोंनि फिसालासोलै आफा आंखौलाय मानो सानफ्रोमबो उथिहोबाय थायो नोंसोरलाय आंनि गोसो मथे आंहा उथिगोन ना। नै लावदुम आंनि गारिखौ हगारनानै दोनफै आंहा फरायसालियाव थांनांगौ जानानै फैबाय। दुर हुगारालां मालायनि गारि बोरायफोरखौ आं नोंनि गारिखौ दाङाबो। आरो बेथ' एक्सेलसो आंथ' एक्सेलखौ सलाया नङाना आं केटिएमसो सलायगोन केटिएम। औ नोंहा केटिएम सलायगोनब्लालाय नोंहा बायनानै सालायब्लानो जाबाय दा जोंनाव दाबियाबानो जाबाय। आं आगोलावनो सानखादोंमोन जोंना फिसाया बेबायदि गारिखौ सलायखानाय नङा होननानै। दा नुबाय दा बिफा डाबल डाबल गारि बायनांसिगोन। गावबा गाव बायना सलायब्लानो जाबाय दा। जेब्लासिम आं हारसिङै खामायनानै आं हारसिङै गारि बायनानै लाया अब्लासिम आं रावनिबो गारिखौ आखाइ होआ। अब्ला नों मिथिखादोसो आफा नोंनि गारिखौ आं आखाइ होगोन ना होआ। नोंनि साननायाथ' थिगानो नाथाय माब्लाबाथ' नों खनसेब्लाबो सलायफ्लांगोन ना।